लोंनानै होरलां होथां गामि गिदिं गिदिं उरां फारां फिग्लिबाबो फैथारगोन आं नोंखौ नायफैनो मालाया जेखि बुङा मालाया जेखि साना उरसोम उरसामब्लाबो सना नोंलाय आंनिखा दावदै नों आंनि बायहां गुगुहां बबेयाव दोनखोमागोन आंलाय बिरगहां गलांहां बैसागु बोथोराव सना थांलाय फैलाय मानसिनि भिरा गोसोआ सुखुथारा मानोबा थानो हाया नोंखौ दसे सम आं सोरजोंबा नुब्ला हाजारखि हेंथा होआ हाजारखि एरसननो साना उरखाव उरसिब्लाबो सना नोंनो आंनिखा